वेलकाम बैक माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ बिगेलसिनाव बयखौबो बरायनाय थाबाय दिनैनि भिडिअआ जाहैबाय अमाजों ओमफ्राय खान्थालजों संनो नागिरदों ओमफ्राय फार्स्ट टाइम जानो नागिरदों आङो ओमफ्राय दिनै फेमिलि इटिं जागोन ओमफ्राय नोंथांमोनहा समा जोबजासिम नायलांबानो जाबाय भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स गो खान्थालखौ हानोसै दानिया फाइनालि जाबाय नै दानखांबाय माबायदि पिखौ दङ नायबाय नै दानिया राद्रायबाय लोगोफोर बियो एसे गोदैहां मोनजासिगोन आरो दा दानिया नै अमाखौ रुनानै सुनानै लाबोखाबाय एबार आं ट्राइ खालामगोन माबायदि आं फार्स्ट टाइम खालामनो नागिरदों खान्थाल दानगासिनो माथो दानखांजोब्बाय सानजाया मा सिटिम दानग्लिजोब्बाय बुलां गैथार एहाब फाइनालि नै हो सायखांबाय लोगोफोर बेखौ सुनानै लानोसै दानिया लोगोफोर गासिबो भेजिटेबलखौ हाखांजोब्बाय सामब्राम बानलु ओमफ्राय खान्थालखौबो ओमफ्राय अमाखौबो सुखाबाय ओमफ्राय दायो साराय जानोसै संसै आरोना खान्थाल ओमफ्राय अमाखौ संसै थाव होबाय दानिया सामब्राम होनोसै दानिया दानिया अमाखौ होनोसै हालदै संख्रि जिंजर गार्लिक पेस्ट पर्क मसाला मोनसे होबावनोसै चिली पाउडर दानिया खोबसै टमेट' होनोसै खान्थालखौ होनोसै दानिया खोबबावनोसै एसे दानिया बोखारना नायनोसै माबायदि जादों वाव नै एसे रबनांबावगौ खान्थालजों अमाजों जैकफ्रुइट पर्क नै एसे फुरि बानायबाय सनिया बानायगासिनो दायो जा मोजां जाबाय नै दै होनोसै बाराव खोबसै नायनोसै वाव जा साइज जाबाय जाथाव
जब्बाय ने बिदिया मोनबाय दानिया जब्बाय ने थाइबें एसे हानोसै वाव कितना टेस्टी दिख रहा है रेडी दायो जानोसै जानायखौ स्टार्ट खालामसै नै लाजोब वाव नै आसारा जा मोजां जाबाय न'आव बानायनाय सनियानि ब्लगाव नायनो मोनगोन नोंथांमोना माबायदि बानायदों ओमफ्राय दायो बेखौ रानसै एसे बानलु एवनाय स्पाइसी खाएंगे सलकफोर दायो जानायखौ स्टार्ट खालामसै ओमफ्राय नैबे जाहैबाय फुरि ओमफ्राय अमाजों खान्थालजों फार्स्ट टाइम स' लेट्स गो जानायखौ स्टार्ट खालामसै खान्थालजों अमाजों लोगोफोर बड'लेण्डआव जादों बायदि मोनलायखाबाय आं खान्थाल आरो अमा बरिया जाखायो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनिमोन ओमफ्राय नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होलांदो ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन स' दिनैनि थाखाय बाय बाय